बङाइगावनि 2 नं माहारि राजा लामानि गेरुकाबारियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। गंसे गोख्रैथिजों खारनाय ट्राक गारिया ट्राफिक पइन्टखौ सौग्रावो। गुवाहाटी फारसे थांबाय थानाय AS01PC9596 अनजिमानि ट्राकआ गोख्रैथि सामलायनो हायैयाव ट्राफिक पस्टआव सौग्रावहैना ट्राफिक पस्टआ थेर-बेथेर जायो। बिबानाव मुखुब थानाय ट्राफिक पुलिस शंकर सरकारा जाब्रबथायाव जोखोम जायो। बेजों लोगोसे ट्राक गारिया आरोबाव गुबुन AS26B2162 अनजिमानि कारावबो सौग्रावो। बबेखानि साखा खबब्रै गारिनि दावबायारिफ्रा खैफोदनिफ्राय बायजोआव दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों।